निप्पुआ आंनो चेन्नाइनिफ्राय गिफ्ट लाबोफादों। हेल' लोगोफोर, गिबियावनो बयखौबो खुलुमबाय। बिराद गोबावजोंसो भिडिअ लाबोबाय थानाय जायो आङो। दा आङो दखानाव दंफैलायो आंनि स्ट'रावहाय। मा होनोमोनलाय बिशालावबो थांनांगौ दङ आङो दा, माने सासे आब'नि गोदान बेबि मोनदों नालाय, बेखौ आङो नायनो होननानै दा नायनोबो मोनाखै आङो। ओमफ्राय अनलाइनाव बिहरबाबो नोङो गोबाव जागोन ना, उनाव बिहरनानै होनोसै अनलाइनावहाय। दा बिशालावनो लायथ'नोसै आङो। गथ'फ्रा दसेनो देरोना, उनावहाय आङो बार्थडेफोर जायोब्ला मोजांखौनो बानायनानै हरनोसै आङो। खामानिया बेनो, दखानदारनि खामानियाथ' बेनो नालाय, जेनेबा कास्टमार नायखांलायबाय बिनि उनावहाय आरो खनफिनदोलाय गावबा जायगायाव। माने प्रग्राम जानो नागिरदोंनो आगैमोननि, माखासे आगैफोरनि आरो नायनानै थांजोब्बाय, सेलेक्ट खालामनानै थांजोब्बाय बिसोरो। रेम' खालामगोन नामा बिनिनो ड्रेसेस नायफैदोंमोन। ओमफ्राय जोंनावथ' दख'नाबोथ' रेन्टबो हरो नालाय, बिसोर गासिबो रेन्टनि थाखाय जोब आरोना लोगोफोर। बेयावबो नायजोब्बाय बिसोरो, गासिबो सेलेक्ट खालामजोब्बाय आरो जुवेलारिखौबो लांगोन आरो जुवेलारिखौबो सेलेक्ट खालामजोब्बाय बिसोरो। बेहाय खिन्थु दखानखौनो मोजां होनाय जानाय नंला खोमा आङो, खिन्थु दा कास्टमारबो फैदोंमोन नालाय दा थांबाय बिसोरो, खनखांजोब्बाय आरो ना आं लोगोफोर। ओरैबायदि माने बेनोखा खामानिया, दखाननि खामानिया। ओमफ्राय दा माने आङो मानसि लानो नागिरगासिनो दङ। ओमफ्रायो माने फैदोंबो आरो ना आंनावहाय सोंफैगासिनो दङ। मानसिखौ सानसेथाम मोनबायमोन आङो, खिन्थु आङो दा लाथ'नाय जायाखै। आं कनफिउस जादों आरो दा सासेखौ लानो जानानै दंगासिनो आङो दा लोगोफोर। माने मानसिफ्रा बुंदोंमोन नालाय आंखौहाय ड्रेसफोरखौ देखाय माबा माबि होननानै दोनदोंना। ओमफ्राय दा आङो गोदान मालखौ आङो साननैसो सानथामसोनि उनावसो लायनाय जागोन लोगोफोर, बेखायनो आं देखायथ'वाखैमोन। जेब्लानाखि एसे बुस्थुआ एभेलेबेल जाबावगोन होमबा आं देखायगोन लोगोफोर गासिखौबो। ओंखायनो बारा बुरजा गैला, जोबसैयानो, ओंखायनो आं दा देखायथ'वाखै। थेवब्लाबो नायबानो जाबाय लोगोफोरनि माखौबा फसायदोंमोनब्ला। गारमा आंनि मारै जाखो। शार्ट गैगोन ना गैया होननानै सोंदोंमोन ना नोंसोर आंनावहाय। नै दङ वाइट शार्टआ, ओमफ्राय वाइट शार्टआ मोननै रोखोमनि दङ आरो ना। मोनसेया जाहैबाय नै बेहा जाबाय, बेहा अभार साइज आरो ना, जि मोजांखा, पियर कटन आरो ना, बेबो कटन लोगोफोर। ओमफ्राय बेयावबो माखासे टपफोर दङ। दख'नायासो गोदान दंगासिनो दं आरो लोगोफोर। नै बेखौहाय डिलिभारि खालामनांगौ, पस्ट अफिसाव हरफानोसै। आयौ सिथाबनांगौ, दा सिथाबनोसै। बिबार दख'ना दङ बेयाव, ओमफ्राय गथ'नि थाखाय दख'ना, ओमफ्राय गामसा, ओमफ्राय आर'नाइ गस्ला। बेयाव मा दंथाय, ओंखाम ओंख्रिनोबो हाला, संस्लाबबोनो हायाखै आङो। वाव, नुनायावथ' जि गोथाव बायदि नुदों आङो, खिन्थु जाबासो मिथिसिगोन आरोना। जानोसै आङो दा आङो ओंखाम जाखांबाय लोगोफोर। ओमफ्राय दा माने बामोनाबो सफैबाय नामा, बेनि थाखायनो आङो दा थांनांसिगोन। ओमफ्राय नै फनबो फैबावबाय र'। डक्टरनाव नायजाबोखांबायनो, ओमफ्राय दा ओंखाम उखैदों नामा बिसोरबो, जाग्रा जानो लिंदों आरो ना। दा जाग्रा जाहैनोसै, निरामिस मोननायाव जागोन आरो ना। ओमफ्राय आं ओंखामखौ बारा जानो हायाखै लोगोफोर, आं गोथाव मोनाखै, ओंखायनो दा बिसोरजों जाग्रा जाहैफिनसै आङो। फैबायनो लोगोफोर, गाहायावनो दङ। ओमफ्राय थांनोसै आङो दा, मा होनोमोनलाय, दखानखौ बन्द' खालामथ'नांसिगोनसै आङो, उफाय गैया। मिक्स भेज बाटार नान, ओमफ्राय बेयो जाहैबाय आंनि मेंग' शेक। नाफामजों जाबा जागोन। नाफामजों जालाया होथारबायहाय गार्लिक नुडल्स। मोनजों जोङो माने होनलाय रेस्टुरेन्टावहाय आं जाग्रा जाहोखांनानै बिसोरखौ रुमाव दोनहैथ'बाय। ओमफ्राय दा माने सासे आब'नि गोदान बेबि मोनदों नालाय, बेखौ दा नायनो नागिरदों। ओमफ्राय दा बेखौ नायनो थांगासिनो दङ लोगोफोर। दखानखौबो आङो बन्द' खालामबाय,
ओमफ्रायो आङो दा मोनसे बुस्थु पार्सेल सफैनायखौ लांफैग्रोदोंमोन आरोना आं मोनसे जायगानिफ्राय बिहरदोंमोन क्लिप आरोना दाथ' बिराद गरम नङाबाबो जिखुनु जाया मानसिफ्राथ' क्लिप टेपदो बिराद माबाखायो मोजां मोनखायो बेखौ आं नोंथांमोननो देखायनि माबायदि सफैदों लोगोफोर आं मोनसे लाबायानोखा लाग्रोखायाबा जाखाया नालाय आं नोंथांमोननोबो शेयार खालामसै र' ओमफ्राय बे आब'नोबो आं मोनसे गिफ्ट हैनोसै आङो माने बुस्थुखौ एसे इउनिक मोननानै बिहरदों आरोना लोगोफोर नोंसोरोबो सोरबाफोर फसायोबा बुंहरबानो जाबाय आङो नैबेखौ लानोसै गल्डेन कालारखौ आं बेखौ बिराद फसायखादोंमोन नै क्लिपाथ' माने बयबो ना देलायनाय बुस्थुआव एसे स्टाइलिश जाबा मोजां मोनो नालाय बेखौ आङो नैबेखौ लाबाय लोगोफोर नोंसोरबो बिहरबानो जाबाय माबायदि मोनदों खिथाहरबानो जाबाय आरोना ओमफ्राय आङो बे आब'नो जिखुनु जाया बबेबा मोनसेखौ हैनोसै गिफ्टखौहाय नै एसे नायबावदो नै वाइट कालारनि ओमफ्राय नैबे ब्लेक नैबेया एसे मिक्स रेड वाइट मिक्स बिसोरबो नायजोबदो लोगोफोर आङो नोंथांमोननो मोनसे खोथा खोन्थाबावनि आरोबाव दिनै आंहा गिफ्ट मोननायखाय जा खुसि आरोना हिनजावफ्राथ' अभियासलि गिफ्ट मोनबा खुसि जाखायो नालाय ओमफ्राय आंनो दा नै निपुआ आंनो चेन्नाइनिफ्राय गिफ्ट लाबोफादों ओमफ्राय बेखौबो नोंथांमोननोबो शेयार खालामनोसै आङो मा बुस्थु दं दे बे सिङावहाय आं खेवनानै नायनि खोमसि जालायलांबायहाय आहा डायमन्डफोरसो दंबायबायो नामा नै लोगोफोर मा बे दे बोरैबा नायबाबा माबाबो रिं बायदिबो नुलायलाङो बाट बे रिं नङा बे जाबाय इयारिंसो आं गाननानै देखायनि लोगोफोर समाया जिखुनु जाया थेंक इउ स' माच सेलेक्ट खालामनानै आं बेखौ लाबाय बेबिनि बिमानो बे आब'नो आरोना नै साइज नुखादों नै ओरैबायदि साइजखा ओमफ्रायो आरो निपुआ मोनसे गिफ्ट लाबावदों आरोना बे बेबिनि बिफानि थाखायबो नै नायगोदो लोगोफोर मा बुस्थु बियो साउथ इन्डियान लुंगि बियो लोगोफोर बेखौबो बे चेन्नाइनिफ्राय लाबोफादों गासिबो चेन्नाइनिफ्राय गिफ्टआनो गिफ्ट आरोना बेखौबो हैनोसै जोङो लोगोफोर थांग्रोनोसै नै लोगोफोरा गानबाय माबायदि नुखो आंखौ एसे खिथाहरदो दा जों सफैबाय नै आब'मोननियावहायबो ओमफ्राय मोना फैलायलायबायसै आरोना लोगोफोर दखान दं नालाय ओंखायनो आङो थाबखौनो ओंखारनो हाया आरोना मोनाबासो जाजोबो आंना खामानिया बाबाया माहाय माइ होयो एबार ना